दुङावहावथ' जों दुङावहाव बारहावा जों सानना लाया जोंनिफ्राय एकदम माने सान्थिसो लाबोदों खिन्थु दुङावहावखौ लाबोदों दिनै जितु रिअनि जितु माबाफोरा मा बुङो वर्कार्सफ्रासो दुङावहाव बारखौ बिथाङा लाबोदों दिनै जों नुनो मोनदों बिथाङा दाखालि बावैनिफ्रायनो मा होनो गबिन्द सारनि जितु बिसिखौ बिसोरो एटेक खालामदों फैसा 4,000 5,000 बेखौ लाना थांदों होमब्ला दुङावहावासो सिखावसो खालामदों आरो दाखालि नुनो मोनदों बरला इउनिभारसिटिनि आन्दारावहाय सानै सेंग्राफोरखौ बिथांमोना बुख्लाबना फैदों बेफोरो सोर दुङाव खालामदों आरो फारसेथिंहाय जोंनि बे जोंनि वुमेन सेलनि डिस्ट्रिक्ट वुमेन सेलनि आफादगिरि नाराथि मकुदादेगावआव थांनानै बिथांमोना सेबदों आरो गारि लाखिदों आरो बिदिनो जे बुलायनो नागिरदोंमोन आरो मैयानि केसआव जादों आमजुलियावहाय लक्ष्मीपुर होननाय जायगायावहाय जोंनि इउपिएल सरकारावहाय इउपिएल दोलोआवहाय जइन जादोंमोन जइन जानाय लोगो लोगोनो बिथांमोना थांनानै बुख्लाबहैदों होमब्ला दुङावहावखौ सोर लाबोदों रिअन सारानो लाबोदों मानो होनब्ला रिअन सारा सासे केन्डिडेटआ बिदि बिथोन होनो हाया ना होमब्ला बियो डाइरेक्ट जेनेरेल लामायावसो फैदों रायजोफोरा एसेबां जामा नंला बिथाङा जिहेतु खालामदों बिदि गुन्दागिरि बाहायदों बे मोजां जायाखै आंनि थाखायबा आं सोंखारियो रिअन सारखौ होमबा रिअन सारा बुंनांगौमोन जेनेबा आंनि गथ'फोरा रावबो बिदि अयथासार खालामनाङा दुङावहाव बोथोरखौ लाबोनाङा दा सान्थि होनना बुंदों दिनै अहा सान्थिखौ रिअन सारनि जितु केन्डिडेट जितु बिजाथि बिथाङासो अहान्थिखौ लाबोदों आं बेखौसो बुंनो थाङो दिनै बिथाङा बुंबावदों गावनि फिसाज्लायानो जौ लोङा होननानै मैया माबायाव निउसआव बुंदों जौ लोङा जानो हागौ गावनि फिसाज्लाखौ सोरथो बुङो आंनि फिसाज्लाखौ आं बुंगोन नामा आं जौ लोङा बुंनो हागौ नामा सोरबा मिथिगौ बाहेरायाव थांना सोरबा मिथिगौ रिअन सारा गावनि फिसाज्लाखौ थाफादों नामा हा होमब्ला बेयो सासे दिनै हाइलि क्वालिफाइड होनदों हाइलि क्वालिफाइडब्ला बेबायदि सेंग्राफोरखौ लानानै बिदि जौ लोंहोनानै मानसि बुख्रुबनाय बे मोजां जादों नामा बेथ' मोजां खामानि जायाखैना सोरबा बुंनो हागौ हा आरो बुंदों जे हाइलि क्वालिफाइड दिनै गावनि फिसाज्लाखौ गावनि हाइलि क्वालिफाइड होननानै बुंनो नाङाब्रा गुबुनासो बुंगोन ना जोंसो बुंगोन ना रायजोआसो बुंगोन ना दिनै गुबुनासो बुंगोन सार्टिफिकेट गुबुनासो होगोन ना दिनै गावनि फिसाज्लाखौ बे हाइलि क्वालिफाइड होनना बुंना लादों दिनै गुबुननि फिसाजोआबो हाइलि क्वालिफाइड ना सासे आइएमआव फरायलायनाय ना बा रिअ सारनि फिसाज्लाया सासे आइपिएस अफिसार नामा सासे डिसि अफिसार नामा डिसिफोरखौसो सासेखौसो बेखौसो हाइलि क्वालिफाइड होनना बुंनो हागोन होमब्ला एम ए खालामनाया गोबां पिएइचडि लानाय गोबां मानसिफोर दङ खिन्थु आंलाय बुङो रिअन सार नोंथांखौ बिदि गावनि फिसाज्लानि थाखाय बिदि हाइलि क्वालिफाइड होननानै नाम होना लानाया मोजां जायाखै आं बेखौनो दिनै रोखा बुङो आरो नोंथाङा नुबावदों नोंथाङा जितु माबा लाबावदों मा होनना बुङो गौरनमखौ लादों गौरनमोनाथ' दुनियानि आइ गेलेगिरि खालामनो खारनायसो दा बेफोरबायदि मानसि नोंथाङा बाइट होनायाव लादों जों नुदोंना जोंखौ क्वालिफाइड दोङो सारा जोंखौ आंखौ बुंदोंमोन समावहाय आंखौ नोंथाङा रायदोंमोन दिनै रायनायनि जबाबानो होफैनो हायासै अखा जाम दायो गोग्लैगासिनो दोङो हो दिनै अखा अखा फ्रि फ्रि गैला अखा जाम गोग्लैदों दिनै आंनि जबानखौ नोंथाङा आंखौ रायना लाग्रोदोंमोन दिनै दाबो नों आंनि जबानखौ मानो होनो हाया होमबा गासै खौरांबो नंगौ आं बुंनाय खौराङा गासिबो नंगौ हो आं बेखौनो बुङो नोंथाङा जेननाय लामायाव मोजांसै आरो बिदि जेननाया 100% आरो नोंखौ मा बुंबावगोन बुंनो जागा गैला माने नोंनि माबाया डिजिगनेसना माहा थागोन आं बेखौ बुंनो हाला मोनसे समावथ' नोंथाङा रिहन दैमारिजों दंमोन नाथाय दिनै रिहन दैमारिखौ गारनानै रिहन दैमारिजों थारमाने जोङो एसे मेम्बार हिसाबै जों रिहन दैमारिजों फार्स्ट जेब्ला आबसुआ इलेक्सन गेलेजेनदों होमब्ला जोङो रिहन सारनि न'आव 1 मास खाना थादों बे 1 मास खाना थानायाव रिहन सारा जोंनो गस्ला गांसे होदों ना मा होदों जितेन दोङोमोन आं दोङोमोन खाला थैनानै थांबाय दिनैसिमबो बे जोंनो मोनसेबो खामानि मावनो होनो हायाखै आं जि मावदोंबाबो आंनि नलेजजोंसो मावदों दे आं बिथाङा आंनो थिखा होदों होनना बुंनो हाया सोरबा बुंदों माने रिहन सारनिफ्राय जानानै देरदों होनना बुंदों रिहन सारा एक्सुवेलि बबे मोनसे आं खामानि मावदों नोंनिफ्राय इलेक्ट्रिसिटिनि आं मा खामानि मावदोंमोन बेयावथ' कम्पानिसो मावदों ना आं रिहन सारनि खामानि मावाखै दिनैसिमबो दासिम जाबाय बियो इसेबां खामानि दं आरो डेफनि खामानि दङ पिएचसिबिटि दङ बै समावथ' दंमोन ना बिथाङालाय मारायफोरसो होबाय थायो दाबो जों नुनो दाबो खैजोनखौ बे मानसि बनायखो दिनै बिखा लिडारफोर दङमोन दिनै राकेश बर'बो दङमोन पेट्रुसबो दङमोन हो आरो बिक्रमबो दङमोन बिक्रमाबो दा फैसा होनानै लांफिननायखायसो थांदों बियो बेखौबोथ' बे मा खालामनो गाबोन समफोर बे मारवारिफोरनोसो बे खामानिखौ होगोन गुबुन जाथिनोसो होगोन आरो बाहेरनि मानसि लानानै बे होगोन बे सैथोखाब्रा 20 बोसोराव खैजोन बर' मानसिखौ थिखादार बनायखो बियो आरो बिथाङा मोनसे बाथ्रा बुंदों इउपिपिएल आरो बिजेपि सरकारा जुदि फैफिनोब्ला बिटिसिआव इलेक्सन जागोन इलेक्सनखौथ' गावसो खालामगोन जोंथ' खालामा इउपिपिएल सरकार एबेसे खालामनायखौ जोंथ' माब्लाबा खालामाखै जोंथ' बुङो बयनिबो जों हापत्तानि हामियानि थाखाय जों खामानि मावदों अनलाइनाव जों खामानि मावदों हो बिथांमोना 17 बोसोर थानानै दिनै अनलाइननि सोमोन्दै जोंनि 26 जन बैसोनि थाखाय बिथांमोना खामानि मावदों नामा दिनैसिम नुवाखै आरो बिथाङा बुंदों जे जोंनो इसेबां जुदि बाइट होनो हायोबा निउस होनो हायोबा दिनै आबादारिनि थाखाय मानो खामानि बुंनो हायाखै फंसे मानो बुंनो हायाखै
आबादारिफोरा जों गोबां लस जानो गोनां जादों दिनै मानो बुंनो हाया दिनै दाउ अमा जा इन्सुरेन्स गैया बेखौथ' बे माइ आरो जुखामखौथ' जों प्रमसन गायनायसो जों बायना फाननो मोन्दों मोजां दाम मोन्दों जोङो हेमन्त बिश्व शर्मा रायलायदों बेनोबोथ' जों रायलायदोंमोन ना आबादारिनि थाखाय आरो बिथाङा मोनसे एक्सनफोर दादों नोंथाङा जायनोखि इउटुबाव जेराव प्रग्राम खालामो बे गारजेननानै मोनसे हाबाफारि लागोन होननानै खोनानो मोनदों बेनि सिगां एक्सन ग्रुप दादों ना मादों होनब्ला बे अहान्थि लाबोगोन बेरेगद समस्थियावहाय जोंबोथ' हायोब्रा माथो जोंहाबो थैहर गैया नामा बेहाल' थैहर हरदों नामा बेहा लेक्सन ग्रुप हरदों नामा जोंहा गैया नामा खिन्थु मोजाङै मोजां गेले बे मोनसे फुटबल टीमसो फुटबल खेलासो बेयो पुल डे गेला मोनसे फुटबल खेलासो फुटबल खेला देरहानाय जेननाय थाखायो बा साभाबिक खोथा खिन्थु बेनि गेजेराव नोङो दिनै फुटबल जोलायनायाव दिनै जोला जिसि बुलाबुसि खालामोबा बेबायदि दाङाबाजिया बारा सोमजिगोन होननानै आं सानो डिसेम्बराव जेनगोन बिलाइ बारा नोंथांनि बायदिब्ला बियो गाहायाव थागोन भटार पार्टियासो बारा बावगोन जितु नुदों बे 3,000 4,000 बादि बारा थाङा बे सिदा खोथा आरो हाइस थांगोन होनब्ला जोंनि इउपिएल सरकार 25,000 गोजौआव जों देरहागोन बे सिदा खोथा আচলতে এনেকুৱা ধৰণৰ অপ্ৰীতিকৰ যিবিলাক পৰিৱেশ সৃষ্টি কৰিছে অন্যান্য বিৰোধী দলবিলাকে এইটো কাৰোৱে কাম্য নহয় আৰু যিবিলাক দলে কৰিছে যি বিৰোধী দলে কৰিছে আমি শুনিছো বিপিএফে কৰিছে বুলি তো এইটো কাৰো কাৰণে কাম্য নহয় এইটো ভাল নহয় আমি ইয়াৰ দ্বাৰা আহ্বান জনাব বিচাৰিম তেখেতসকলে অনতিপলমে তেওঁলোকৰ মানে এইবিলাক দুষ্কাৰ্যবিলাক তেওঁলোকে বন্ধ কৰক আৰু শান্তি সম্প্ৰীতিৰ বাতাবৰণটো যিটো ইয়াতে চলি আছে যোৱা 5টা বছৰত যি শান্তি সম্প্ৰীতিৰ বাতাবৰণ ইয়াতে গঢ় লৈ উঠিছে এইটো তেওঁলোকে কণ্টিনিউৱাছ কৰক আৰু যদি তেওঁলোকে মানে এইটো বন্ধ নকৰে আমি ভাবিম বিপিএফ দলে পুনৰ সেই অশান্তিকৰ সেই জংগল ৰাজৰ মানে আৰম্ভণিটো পুনৰ তেওঁলোকে কৰিব ইউপিএল দলৰ চৰকাৰে যোৱা 5টা বছৰত যি এটা শান্তি সম্প্ৰীতি আৰু উন্নয়নৰ পৰিৱেশ এটা সৃষ্টি কৰিছে আচলতে আমি ভাবো তেওঁলোকে যি মানে কুকাণ্ডবিলাক কৰি আছে আমি আচলতে মানে ভাবিছো এতিয়া তেওঁলোকে ইয়াতে আমাৰ ৩৮ নং ভৈৰৱপূৰ্ণ সমষ্টিত পুনৰ তেনেকুৱা ধৰণৰ আগত যি 5টা বছৰ আগত তেওঁলোকৰ শাসনকালৰ 17টা বছৰত তেওঁলোকৰ যি ধৰণৰ জংগলৰাজ চলি আছিল সেই জংগলৰাজ আকৌ তেওঁলোকে পুনৰ ঘূৰাই আনিব বিচাৰিছে কিন্তু আজিৰ দিনত বিজেপি পাৰ্টি হৈ আছে এইবিলাক ঘটনাৰ লগত আমাৰ জড়িত নাই নাই এইটোতো প্ৰমাণ হৈ আছে সেইদিনাখন আমাৰ গোবিন্দ ছাৰৰ মানে মেডামক তেওঁলোকে যিটো কৰিলে সেইটোতো স্পষ্ট হৈছে তেওঁ নিজে কৈছে কাক কাক চিনি পাইছে গোটেইখিনি কথা তেওঁলোকে কৈছে তাৰপিছত আকৌ তেওঁলোকক বেলেগে প্ৰমাণ দিব লগা আৰু কিবা আছে বুলি আমিতো নাভাবো কি বিচাৰে আপোনালোকে আমিতো ইউপিএল দলে আমি এই অঞ্চলটোত শান্তি সম্প্ৰীতি যিটো বাতাবৰণ সেই শান্তি সম্প্ৰীতি বাতাবৰণ অক্ষুণ্ণ থকাটো বিচাৰো আৰু ইয়াতে যদি কোনোবা দুষ্কৃতিকাৰীয়ে পুনৰবাৰ তেনেকুৱা ধৰণৰ কৰিব বিচাৰে আমি প্ৰশাসনকো ইয়াৰ দ্বাৰা আমি জনাব বিচাৰো যে আপোনালোকে অতি শীঘ্ৰে কঠোৰতম ব্যৱস্থা লওক যিবিলাক দুষ্কৃতিকাৰী আছে এই নিৰ্বাচনৰ বতৰত যিটো এটা তেওঁলোকে অশান্তিৰ বাতাবৰণ এটা সৃষ্টি কৰিব বিচাৰিছে তো সেই মানে দুষ্কৃতিকাৰীবিলাকক অনতিপলমে কাৰ্যকৰী কৰি তেওঁলোকক উপযুক্ত শাস্তি প্ৰদান কৰক আপোনাৰ মতে কিহৰ কাৰণে এইবিলাক ঘটনা কৰি আছে আচলতে বিপিএফ দলটোৱে তেওঁলোকে আচলতে শংকাত ভুগিছে পৰাজয় শংকাত ভুগিছে আৰু তেওঁলোকে সেই পৰাজয় শংকাত ভুগি পেলাই এতিয়া তেওঁলোকে মানে এই ধৰণৰ অমানৱীয় দুষ্কাৰ্যবিলাক তেওঁলোকে কৰি ফুৰিছে আৰু তেওঁলোকে ভালদৰে জানে যে ইউপিএল দলৰ যি দুৰন্ত গতি গোবিন্দ বসুমতাৰী ছাৰৰ যি দুৰন্ত গতি আজিৰ তাৰিখত আমি জিকি আছো তো এই গতিক ৰোধ কৰাটো সম্ভৱ নহয় তো সেইকাৰণে তেওঁলোকে এই ধৰণৰ দুষ্কাৰ্যবিলাক আমাৰ মানে কাৰ্যকৰ্তাবিলাকৰ ওপৰত আমাৰ কৰ্মকৰ্তাবিলাকৰ ওপৰত এনেধৰণে মাৰপিট কৰি পেলাই এই ধৰণে এটা অশান্তিৰ বাতাবৰণ এটা সৃষ্টি কৰি পেলাই পুনৰাই এই ভৈৰৱপূৰ্ণ সমষ্টিটোত পুনৰাই অশান্তিৰ এটা বাতাবৰণ সৃষ্টি কৰিবলৈ বিচাৰিছে এইবিলাক ঘটনাত ৰোহন বেমাৰী যিটো হয় এইটো কেম্পেইনিং চলাই আছে তাৰ অলপ ভাগ আছে বুলি কয় হয় আমি জনাত ৰোহন দৈমাৰীৰ ল'ৰা তেখেত উচ্চ শিক্ষিত মানে বহুত কৰবাত পঢ়ি অহা বুলি শুনিছো তেখেতটো বহুত সৰু ল'ৰা আৰু তেখেত বহুত সৰু ল'ৰা আচলতে এই ধৰণৰ মানে ল'ৰা ছোৱালীবিলাকক আচলতে মাক দেউতাকে ৰাজনৈতিক পথাৰখনত এই ধৰণৰ উচতনিমূলক নাইবা এই ধৰণৰ মানে সৰু সৰু কাম কাজবিলাক কৰাব আচলতে কৰিব দিব মানে উচতাই দিব নালাগে আৰু ৰোহন দৈমাৰী ডাঙৰীয়া তেখেতে যিহেতু 20 বছৰ কাল ইয়াতে এমএলএ হৈ থাকিলে মন্ত্ৰী হৈ থাকিলে তেখেতে আচলতে জনা উচিত যে আমি যোৱা ৩৮টা বছৰ বৰভূমি জ্বলি আছিলে এই জ্বলি থকাৰ পিছত যোৱা 5টা বছৰৰ পিছত এটা শান্তিৰ পৰিৱেশ এটা আমি দেখিবলৈ পাইছো সেই শান্তিৰ পৰিৱেশটো কণ্টিনিউৱাছলি হৈ থাকিবলৈ দিয়ক তেখেতে জিকক কথা নাই তেখেতে ইলেকশ্যন খেলক কিন্তু এই ধৰণৰ কৰ্মকাণ্ডবিলাক কিয় কৰিব লাগে ৰাইজৰ মাজত সাধাৰণ ৰাইজৰ মাজত এইটোৱে প্ৰশ্ন উঠিছে আৰু আমি ভাবো তেওঁৰ মানে সুমতি ঘূৰি আহক ৰোহন দৈমাৰীৰ সুমতি ঘূৰি আহক তেওঁ
নিৰ্বাচনী বিধি অনুসৰি যিধৰণে নিৰ্বাচন খেলিব লাগে সেইধৰণে নিৰ্বাচন খেলক, কম্পিটিশ্যনতা হওক, আহি পেলাই তেওঁ নিৰ্বাচন খেলক, কিন্তু এই ধৰণৰ কৰ্মকাণ্ডবিলাক তেওঁলোকৰ মানে মানুহবিলাকে বন্ধ কৰক। एज ए उदालगुरि डिस्ट्रिक्ट गासैबो डिस्ट्रिक्टआनो थिगानो माने गासैबो समस्थियानो जिखिगोन बेयो रोखाखा जों बेखौ दाथिकै बुंनो हायो आरो जोंहा बेयावहाय जेबो खिलिमिलि गैया आरो रायजोफोराहाय माने प्रमद बर' सरकारखौ बाख्नायदों, बयबो बरायलायदों, गासैबो भट होगोन बेखौनो बुङो, बेनो माने जों बेखौनो बुंनो हायो। जों नुबाय जिथु बेयाव बिसायख'थिखौ लानानै गोबां बेबायदि गावजों गावनि गेजेराव नांलाय खमलाय थासारिया बेयाव सोमजिबाय थादों, बे समाव मा बुङो? नांलाय खमलायनि बेलायाव ओरैबायदि जादों माने जेरै दिनै केम्पिंनि गेजेरजों जों बुंनो हायो जे बेयाव माखासे बेबायदिनो अपोजिसन पार्टिनिफ्राय माने बायदिसिना माने एटेक खालामनाय नागिरनायखौ जों नुबाय थादों आरो जोङो बेबायदिनो भैरबकुन्द समस्थियावहाय दाखालि बयहाय जोङो बेबायदिनो मिटिं लानो होननानै थांदोंमोन जोङो, बारा मोनाद्रायाखैमोन, एसे मोनाबिलि जाहांबायमोन, बे समावनो माने सिनाय मोनि सानैसो माने सेंग्राफोरा जोंखौ बुहुत गाज्रियै माने दम होदों बा बुंदों बायदिसिना खोथा जे नोंसोरो मा पार्टिनि होननानै जोंखौ सोंनायमोन, जों बेयावहाय बुंदों हसा खोथाखौनो बुंनायमोन जोङो जे जोङो UPPLनि होननानै, जों बेयावहाय मिटिं लानो फैदोंमोन होननानै बुंनायमोन, खिन्थु बिथांमोनखौ जों सिनायबो मोना, बिथांमोना ओरैबायदि खोथा बुंदों जे UPPL हानजानिया माने न'खर न'खर फैसा रानदों, मानो बेफोरबायदि फैसा रानदों नोंसोरो, जे नोंसोरो फैसा राननो फैदोंमोन बेयाव, बेबायदि जोंखौ बिथांमोनाहाय बै सिनाय मोनिफोराहाय जोंखौ बेबायदि माने गोख्रोङै माने जोंखौ सोंखारिदों बा बेबायदिनो जोंखौ दम होदों आरो बेबायदि। दा बेफोरबायदि जाथायखौ नायोब्ला दिनै आइजो हिसाबै दिनै राजखान्थिनि मुङाव गोलै जानांगौ ना? बेयावहाय बिथांमोना हाजासे जोंखौ फैसा रानदोंब्लाबो बेखौ जों गिया, मानो होनब्ला दिनै UPPL हानजानिफ्राय बेबायदि जोंहा फैसा राननायनिबो जेबो प्रग्रामफोर बिदि जायाखै बा फैसा राननायानो जोंहा रानाखै माने मानो होनोब्ला बियो माने अपोजिसन पार्टिनि साननाय जे फैसा रानदों अबावबा UPPLआ माने सरकार लाबोथारनो बेफोरबायदि बुंदों, खिन्थु खोथाया बियो मिसा, दिनै UPPL हानजानि जानानै जेरावबो फैसाखौनो रानाखै जों बेखौ बुंनो हायो। जास्ट जोङो माने ओरैबायदि माने जोङो जायगायै जायगायै मिटिं लादों, माने उल्था माने पाब्लिकआ जोंखौ लिंहरो, आइजोफोर हिसाबैबो जोंखौ लिंहरो, जिहेतु जोङो फिल्डआव हाबनानै बेबायदिनो मेल मिटिं खालामदों, खिन्थु रायजोफोराहाय ओरैबायदि माने सापर्ट खालामनानै प्रमद बर'नि सरकारखौ सापर्ट खालामनानै बेबायदि उल्था माने जोंखौ वर्कार हिसाबै लिंहरोसो, बे बुस्थुखौ जों मोनदों। बेबायदियावनो जों थांनायाव जेनेबा अपोजिसन पार्टिनिफोरा बेबायदि जुदि खालामोब्ला जोंथ' गिनायाव गैया, खिन्थु निस्सय माने बिथांमोननिसो खुथि होननानै जों सानो आरो। आइजो माहारि हिसाबै फैबाय थानाय बिसायख'थिखौ माबायदि बारलांनायखौ लुबैदों? जोङो आइजो हिसाबै माने जोङो बहुत स्ट्रं आरो बारंबार माने बुंबाय थानाय जादों बा बेबायदिनो जोंहा आइजो हिसाबै मा होनना बुङो, जों जिखिखागोनखौ नुहुरखादों आरो दिनै जोंजों माखासे आइजोफोरबो वर्कारफोर दंखायो जोंहा, आरो जि जायगायावनो जोङो थाङा मानो गासैबो माने रायजोफोराहाय UPPLखौनो सापर्ट खालामखानाय दङ आरो जोंहा दाखालि बे घटना जानायाहाय भैरबकुन्द'आव जादों आरो जों मिथिबाय थादों भैरबकुन्द'आव माने बेबायदिनो खननै खनथामसो जादों, खिन्थु बेफोरबायदि जानायखौ जों लुबैया आरो उइलिंलि माने जोङो गोसोनिफ्राय लुबैया, जिहेथु माने जोङो दिनैहाय जोङो दाथिकै बुंनो हायो, मानो होनब्ला जोंहा बेयाव भैरबकुन्द समस्थियाव गबिन्द चन्द्र बसुमतारियानो देरहाखागोन, बेयाव बेलेग बेलेगनि खोथा फैया, जों बेखौ बुंखाबायानो थादों। मानो होनबा ओरैबायदि मोजां मोनदों जे पाब्लिकफोरा माने बाख्नायनायजों लोगोसे माने जि मिटिङावनो जों थाङा मानो माने ट्रेक्टरनि सुबियावनो भट होगोन बेखौ बुंदों आरो बुङो। दाखालि जिहेतु बे मोनसे घटना जालांबाय, जेरै जोंहा गबिन्द चन्द्र बसुमतारि सारनि मिसेसजोंबो जिबायदि घटना जादोंमोन, जों जिहेतु टिम जानानै थांनायमोन जोङो आइजो हिसाबै भैरबकुन्द समस्थियावहाय, बेयावबो सेम केस माने जोंजों बेबायदि जादों जे अपोजिसन पार्टिनिफ्राय माने सिनाय मोनि माने माखासे मानसिफोराहाय सेंग्राफोराहाय जोंखौ बेबायदि
माने फैसा रानथिंदों होननानै दम होदों आरो बेबायदि खिन्थु UPPL हानजा हिसाबै बेबायदि फैसा राननाय जोंहा बेबायदि जायाखै जेरावबो जों फैसाजों बायनो नामायाखै रायजोफोराहाय बाख्नायदों बयबो प्रमद बर' सरकारखौ बाख्नायदों आरो गासैबो भैरबकुन्द समस्ति हिसाबै गासैबो माने UPPL आवनो भट होगोन बे खोथाखौ बुंदों दा साननो थाङोब्ला जे माखासे अन्य दलनि बा बेलेग अपोजिसन पार्टिनिफोराहाय जिबायदि जेनेबा आइजो माहारिनि सायाव जिबायदि खालामदों बे मोजां जायाखै मानो होनबा जोंहा जि प्रमद बर'नि सरकारजों लोगोसे जि एकर्ड फैखांनायनि उनावहाय मोनसे जोंहा माने आइजोफोरनि थाखाय माने मोनसे सेफटि बेखौ जों नुहुरखादों आरो जिहेतु जों मोनदोंबो खिन्थु बेबायदि माने बेलेग हानजानिफोरा बेबायदि जुदि खालामनो लुबैदोंब्ला बा आइजोफोरनि सायाव जुदि एटेक खालामनो नागिरोब्ला बेथ' मोजां जानाय नङा बेनिखायनो जों आइजो हिसाबै बेखौ माने गोख्रोङै सोंखारिदों आरो जाहाथे जों आरो साननैसो दंबावो बेबायदिनो बे दिनफोराव जाहाथे आइजोफोरनि सायाव दा खालामथों जों बेखौ लुबैदों आरो